खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय हिन्जावफोरनि हाबा जानायनि बैसोखौ एबा गोथार जुलिनि बैसोखौ सोलायसिगोन आरो बे थांखिखौ बे दानावनो लागोन होननानै सरकारा आपडेट होनानै होदों। नाथाय बैसोखौ बारायगोन ना खमायगोन बेखौ आपडेट होथ'वाखै। जेब्ला आपडेट होयो अब्ला आङो प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनि बिटिसिनि बारग' जायबा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि बिथां हाग्रामा महिलारिनि सायाव एफआइआर होनाय जाबाय। थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै आयेननि मथै साजा होनांगौ होननानै इउपिपिएलनिफ्राय दाबि खालामदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय बिजेपि सरकारनिफ्राय बिजेपि सरकारा जोंनि बे बिटिसिआव बिसायख'थिया थाबैनो जानांगौ होननानै दाबि खालामदों आरो बिसायख'थिया थाबैनो जासिगोन होननानै एसे मिथिनाय जादों। नाथाय माब्ला जागोन बेखौ रोखायै मिथिनाय जायाखै। जायखिजाया साननैसोनि उनावनो जोंनि बिटिसिनि बिसायख'थिया जासिगोन होननानै आं खोनादों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया बिटिसिनि गासैबो इएम चिफ आरो साख्रि होग्रा अफिसारफोरखौ क्रिमिनेल केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बे खौरांखौ आङो फेसबुकनि गेजेरजों मिथिदों। आं नोंथांमोननो बेखौ जास्ट ओरैनो फोरमायनो थाखायसो लाफानाय जादों। दिनैनि बे खौरांखौ बिटिसिनि मोनब्रै खौरां नोंथांमोननि सिगाङाव आं लाफाबाय। बिजेपिया बिटिसिआव बिसायख'थि जानांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौबो एफआइआर होबाय। बेखौ आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानानै होबाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय मेट्रिक आनजादनिफ्राय एबा HSLC आनजादनिफ्राय जोंनि बर' मिडियामाव फरायनानै बिनानाव बिदिसा खाख्लारिया 96.8% मोननो हादों। सेथि रेंकआव उथ्रिसारनो हादों बिनानाव बिदिसा खाख्लारिया बर'मा बाथौ आश्रमनिफ्राय एग्जाम लिरनानै सेथि थाखोआव रेंक लानो हादों। बिनानाव बिदिसा खाख्लारिखौ रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। आसा खालामो बिनानाव बिदिसा खाख्लारिया आरोबाव HS आनजादाव बेनिफ्राय साबसिन हामसिन रिजाल्ट लाबोगोन होननानै। नोंथांमोन दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना दिनैनि बे खौरांखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोनसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैयो। बाय।